my new friends. मैं मंडाई का ब्लॉग पे आ चुकी हूँ। प्लीज़ उसका एक वीडियो पे 1 लाख कमेंट तो कर देना यार। कमेंट नहीं मतलब 1 के सब्सक्राइबर तो बनता है जो हम लोग जो वीडियो में 1 लाख सब्सक्राइबर। ओ माय गॉड 1 के बोला मैंने। एक दिन के लिए मैं KFC को बुक करेगा 1 लाख हो जाएगा तो। ओके और हम इतना खाते रहेगा कितना खाते रहेगा ना। थाबायना हांबाय थादों जोङो लोगोफोर अट' लायासै जोंनिया लोगोफोरा गाखोआनो अट'आव दा थाबायनानै एसेबांबो गोजान नङा जोंनि हटेलनिफ्राय ओमफ्राय जों थाबायना हांबाय 50 किल'मिटार नङा 1.8 something दा हांबाय थादों जोङो नै टाउना बेनो गासिबो टाउन थांबानो दा जोङो बेलेग लामाथिं फैबाय नायलांबाय थाबानो जाबाय लकेल एरिया पकेट एरिया दा जों मानि थाखाय जों गारि हायासै होनबाना जोङो थाबायनानै बाहाय जायगाफोरखौ नायना लानो होननानै जों आखिरनो हायबाय आरो मबेयाव मा मोनो मबेयाव जेनेबा जोंनिनो मोजां जागोन ना उनफोराव जे नांगौ जायो थांबाला नायनो हस्पिटालफोराव थांबा नै बुके बनायगोन आं फुल जोंनि आसाम बायदि बारा गरम नङा बेयाव थान्दा महाराजा जागायाव मोनफायबाय ओमफ्राय हाबनोनो होआखै नै फैसा होयो मोनोना जोङो होगोनथ' जोङो ना छोटा मोटा पार्क में कैसा लगा आके बेनो लोगोफोर नै नायनानै ला फिसा आरो पार्क ओरैनो थाबायनो फैदों जों लोगोफोर गोजा माने हौवाफोरा जों सानैल'सो आरो बेयाव मोननाय बेजों हायबाय नै नायदो बिदिनो एसांबो गिदिर नङा जायगाया फिसासो होमबाबो इयावनो जों हायबाय गेलेनोबो दोङो ओरैनो फिसा फिसा गार्डेन फिसा फिसा बिबारफोर दोङो बेफोराव मोजां जाना फट' थिखांनो ओइ गोवा में आया जैसा लग रहा है ना ओए तुम लोग नहीं उठेगा क्यों गोसा खामलै गोसा खाम खोमसिन जोब्बाय नहीं just for photo video exploiter only this much what type of expo is it Oh, hey, under. boxer you want What? you want boxer No need. Only for ladies. For expo. uh-huh